सर तिनी तो अंकारि खायनानै सालदो बाहाय मा दं तिनी लुकरनो ताम साग्लायनाय ताबसुरा जों आरो बिसिं हापैया काउन्टिंनि खबर हलनो खालामनानै बे चिंता बुजारान मासिनि दङ काजे प्रशासनिक जे आरो खायजाखा दाउ साखायजाखा अब खुब गाहामनो नुगो फैजाखाय थाख्लायो गोसां खायनो लेखामनो फायनाय होनै तामनि हिंजाखाय डेमोक्रेसिनो समझौतानो बिसास खालायो काय जों डेमोक्रेसिनो बिसास खालायो समायो जों पार्टिसिपेट खायजा काय थाख्लायो गोसां बिसिं फैनो जेतो इलेक्शन कमिसन साखा गोसां खायनो लेखाम फायनाय होनै केसिं खाख्लाय गोसां खायनो এবং যতখিনি সাপোর্টার বরনো गोसां खायनो थांनानै बागै जाहाथे কোনো गंयाते माने जिरो वायलेंस संनानै बागै जों